खुलुमबाय रायजोफोर चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रु ओनसोलनिफ्राय बिथां सोरांसा बसुमतारीनि लिरनाय सुंद' सावथुन बे सुंद' सावथुननि मुङानो जाहैबाय दाउखि बाद दा बिथांनि सुंद' सावथुन बे दाउखि बादनिफ्राय जे जोङो ओरैबायदि फोरमायनो नागिरदों जे बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव जे दाउखि बादा माबोरै जायो आरो बे दाउखि बादखौ जोङो माबोरै उद्धार खालामनानै लानो हाफिनो बेखौ बेरखांहोनाय जागोन। दा बिथां सोरांसा बसुमतारीनि बे सुंद' सावथुननि गेजेरजों नोंथांमोनहा बे नायजाबखौ नायनानै जोंनि बर' समाजारि नेमखान्थि मा खालामोबा बाद जायो बाद नाङो आरो बे बादखौ जों माबोरैहाय उद्धार खालामनानै लाखिनो गोनां जायो बेखौ गासैबो मोनथिजोबगोन। बेनिखायनो बे सुंद' सावथुनखौ नोंथांमोनखौ बयबो PB एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट होननाय चेनेलाव नोंथांमोनहा नायनो हागोन। बावैसो उनावनो नोंथांमोननि जों नायनो दैथायहरगासिनो दङ। दा नोंथांमोनहा अननानै बयबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।